बेसमा मोनसे बिग ब्रेकिं न्यूज थांनाय साननैसो सिगां रौता इक्राबारियाव रां दाबिना मोनैनि जाहोनाव केल' उतखारि आफादा धन दास मुंनि गंसे नखराव बम खुबैनानै गाग्लोबनायजों सोमोन्दो थानाय लतिका ब्रह्म मुंनि आइजो आरो अजित नम'द दास मुंनि सानै दायनिगिरिखौ दिनै हमनो हादों। बे समाव रौतानिफ्राय मोनसे गिदिर खौरां थांनाय साननैसो सिगां रौता इक्राबारियाव बम ब्लास्ट खालामनायाव केल' उतखारिजों लोब्बा थानाय लतिका ब्रह्म मुंनि सासे आइजो हमनो हादों रौता पुलिस बिफाना। बेजों लोगोसे अजित नम'द दास मुंनिबो दायनिगिरि हमफानो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला लतिका ब्रह्मआ क'क्राझार जिल्ला सामथाइबारि रुबिलसन रय मुंनि बिसिमोन आरो अजित नम'द दास मुंनि सुबुङा धुबुरी सान्तिपुरनि होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे मिथिनाय बायदिब्ला लतिका ब्रह्म मुंनि आइजोनि बेंक एकाउन्टखौनो गासैबो रां दाबिनायफोराव बाहायोमोन आरो रौता पुलिस बिफाना रौता पिएस केस नं 75/23 आन्डार सेक्सन 447/307/427/384 आइपिसि आइननि गेजेरजों सानै दायनिगिरिखौ जेलाव दैथायहरो। दानिया फैदो बे जाथायखौ लानानै धन दास मुंनि नखरनिफ्राय मा फोरमायजों आबुङै मिथिनो लादोंनि। मैं प्रसन्नजित दास কৈ আছো। मैं एक माह मान আগত লেটাৰ দিছিল এটা কেএলইউয়ে দিয়াৰ পিছত এক মাহ পিছত বম ব্লাষ্ট কৰিল ঘৰত। বম ব্লাষ্ট হোৱাৰ পিছতো এতিয়া ধমকি দি আছে সিহঁতে ফোন কৰি তাৰমানে সিহঁতক টকাটো লাগেই নহ'লে আৰু ভয়ংকৰ সৃষ্টি কৰিব ফেমিলিত। পিছতো ধমকি দি আছে সিহঁতে টকাটো নিদিলে আৰু ভয়ংকৰ সৃষ্টি কৰিব বুলি কৈ আছে সিহঁতে। লাগে টকাটো। এইটো মোৰ দাদাক ডাঙৰ দাদা তনদাসক কি বুলি কৈছে টকাটো লাগে সিহঁতৰ নহ'লে ঘৰৰ মানুহ আৰু ডাঙৰকৈ আৰু বেয়া কাম কৰিব বুলি কৈ আছে সিহঁতে। নিৰাপত্তাহীনতাত ভুগি আছোঁ আমি এতিয়া। প্ৰশাসনৰ মানুহ আহিছিল দুদিন থাকিল ঘৰত তাৰপিছত সিহঁতে কৈ আছে কিবা হ'লে জনাব। সিহঁতে কাম কৰি আছে সিহঁতে। বম ব্লাষ্টৰ পিছতো যে আপোনালোকক ধমকি দি আছে ভাবুকি দি আছে এই কথাখিনি প্ৰশাসনক জনাইছে নে নাই আপোনালোকে? এইটো জনা হৈছে। কি কৈছে? সিহঁতে কৈছে বাইচান্স কেতিয়াবা যদি আৰু ফোন কৰে সিহঁতে যোগাযোগ কৰিব কৈছে আৰু। এতিয়া যে আপোনালোকে ভয় শংকাত ভুগি আছে কি আহ্বান জনাব চৰকাৰ বা প্ৰশাসনক? এতিয়া চাওক এতিয়া আমি এইটোৱেই ক'ব খোজোঁ যে চৰকাৰে যাতে এইটো আমাক নিৰাপত্তা দিয়ে। আমি এতিয়া যিটো অসুবিধাত পৰি আছোঁ বহুত ডাঙৰ অসুবিধা। এই যোৱা বৃহস্পতি ৰাতি যিটো ঘটনা কৰিল সিহঁতে কৈ আছে এতিয়া আৰু ডাঙৰকৈ এনেকুৱা ঘটনা কৰিব টকাটো নিদিলে। दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना जोमग्रा सादोर ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ गामसा शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।